अलियारखौ जों बिदाय होसिगोन दिनैनिफ्राय जोंनो अलियारखौ नांला बाय बाय अलियार बाय बाय वेलकाम निउ इयार हेलो खुलुमबाय बयनिसिमबो साफ्रोमखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअआव बरायहोनाय थाबाय जोङो दा मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय दंफैयो बै गारियानो जोंनिया आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानैहाय जा हायो आं पिकनिक स्पटखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थाब्लानो जाबाय गिबियावनो हेपि निउ इयार 2023 नि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आसा खालामो देग्लायनि 2023 मायथाइया गासैनिबो जिउआवनो मोजाङै मोजां बारलाङो बेखौनो आङो इसोरनि आरज गाबनाय थाबाय सोरबा सेलफि लादों सोरबा मोसादों सोरबा रंजादों सोरबा ओंखाम ओंख्रि संदों जायगायाथ' बांद्राय गाज्रि नङा एसे मोजां हौरैहाय स्पेस एसे पिकनिक जानायनि थाखाय बिफां लाइफां बारि बाहाय मोजां जायो ओमफ्राय हौरै दालां दंहैयो रायज्लायगौबा रायज्लायगौबा मिनि हरनाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा रायज्लायगौबा नै लोगोफोर जोंहा संनायनि लाहार फाहार खालामजेनबाय बेयावहाय जोङो नैबे अमा बेदरखौ संगोन टमेट'जोंहाय लागावासो लिरनाया Ranglaise, wah wah. Nah, sekarang mau saham bayu ada sih nak? Baju orang muda. Ada naik bangun sih. Engkau songgas tomato zong oma. बिफां सिङाव जायगाया माबायदि र' थांनानै नायनि माबायदि नुयो दिन्थिलांगोन र' नायलांबाय थाब्लानो जाबाय बारा गाज्रि नङा नै बिफांबारियाव जानो नोगोर मोजां ना ओमफ्राय दैयासो एसे गोजान जायो बैयाव दैयाव सुफैदो ओरै संफैदो दै लोंनाय जानायखौथ' दैखौ लाबोजोबखायोसो नालाय बांसिनानो बिफां सिङाव मोजाङानो ओरै फैलाय नोंजों मैखुन थंग्ला न' नैबेनि अखाफोरखौथ' जोङो माबायावसो मिउजिक भिडिअ'सो नुबाय थादोंमोन ना ओमफ्राय नै अबस्था गैयै जाना दङ थानायमोनबा गाखोनो हागौमोन हौरै मोनसे दं ओमफ्राय बेखौ बिदि एखे बै माबाया गैला जिया बोखार जाजोब्बाय मैदेर फैनो नामा बाहाय मोनाबा हराव मैदेर फैनो मैदेर नैबे मुरायाव रं फुनबा मोजां नुगौमोन रं होनो नांगौ नैबे मुरायावहाय कमप्लिट ब्लेक होबा बरिया समायो औ केलेगा बात बोले यार एक बिफां फांबा फांनै दङ ओमफ्राय थांनायनि रसा ओरैहाय ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ जों दा बेरायफैदों नै ओरै दालां दङ दा जोङो बे दालाङाव बानहैनांगोन ओमफ्राय बैयाव
मोनसे माबा फसंनाय दङ आइ लाभ मोनाबिलिनो बेवहाय थांनो नागिरदों ओरैजों ओंखारग्रा दङ ओरैजों मोनसे ओमफ्राय ओरैजों मोनसे बैयाव थांगोन जों दा बिराद सान्दुं दङ नै नायनो हाया हा फटक मारो या बाहाय फटक लानोसै जों दा आइ लाभ मोनाबिलियावहाय बेखौहाय मोजां नुवाखै नायनो हाया मेगना साना फटक लायबाय जाबाय बे मानसिफोर गोनांफोर लागोन लोगोफोर मोनाबिलि स्पटआव जोङो दं पिकनिक जानो थाखाय जेरैबो आरो ओरैबो जामनाय दङ ओमफ्राय जोंनिया लोंहैसै दा दसे बेरायखांबाय ओमफ्राय माखासे संगासिनो माखासे बेरायगासिनो ओमफ्राय दा बेरायनानै फैबाय जों दा मोनहैसिगोन ओइ मानावलाय पिकनिक जाखांबाय ओंखामबो जाखांबाय दा दसे मोसालायनानै थांसै दा सोरबा सोरबा मोसागासिनो दङ दिनैहाय 30 डिसेम्बर दसे मोसाथोंसै मोसाग्राफ्रा ओमफ्राय जौ लोंग्राफ्रा एसे लोंदों नै दासिमबो ओमफ्राय जोंहा जाखांनानै फैग्रोबाय आरो ओरैनो बेरायलाबायगासिनो दसे भिडिअ लालाबायनोसै नै माखासे रिल्स बानायदों फटक लादों नोगोद मानसि फैयो ओरै बास दंजोबो हरै सिङाव आरो ओरै सिङावबो बै बिफां लाइफां सिङावबो गासिबो दंजोबो जायगायाथ' जोबोद गुवार ओमफ्राय बाला अन्थाइ गोजा ओइ जाला नामा बांद्राय लोंनाङा मिथिबाय जोबोद मानसि जाफैयो बासानो नोगोद बुरजा दङ नै आरो हरै बिफां बारिथिंबो नोगोद दङ जों दा दै जिङावसो बालाबारियाव फैदों जायगायानो गैया ओरै नै बास गंनै दङ आरो हरै बिफां सिङाव दङ जोङो दालां एरि खोलाथारजों फैदों ओमफ्राय दालाङा हौरै थाबाय बोसोर गोदाननि एसे एन्जय खालामबाय लोगोफोर गोजाम बोसोरखौहाय बिदाय हरनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे एसे रंजाबाय मोसाबाय लोगोफोरजों एसे एन्जयमेन्ट खालामनायाबो गोनांथार मानसिनि ओरै मोसागासिनो दङ बे अबेनिथाय जोंबो मिथिया ओमफ्राय जोंनि पिकनिक जानायाव फैदों आरो ओमफ्राय जोङो ओंखाम होबाय एसे ओरैनोथ' टाइमा 5थासिमल' ओमफ्राय दा 3था जाबाय 5थायावनो थांजोबनांगौ गासिबो 8:30निफ्राय 5थासिमल' थानो मोनखायो दा दसे थानानै थांसै मोसाग्राफ्रा मोसाथोंसै एसे जोंहा एसे बेरायनोसै ओमफ्राय नोंथांमोननो आङो बिदिनो जायगाखौ दिन्थिलांगोन एसे जा हायो दालां मोनसे गाखोहैनो नायनि दहाय लावसिन दालांखौ गाखोदों ओमफ्राय दा संसिन दालांखौ गाखोहैनो नायनि माबायदि जायो इयुबजों आंजोंहाय बेनो नै फिसासिन दालाङा फ्लाइअभार ना मा होनो मोनाब्लि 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 बै लावसिन दालां ओमफ्राय नैबे सुंसिन ओमफ्रायो ओरैहाय जों जानाया खोलाजोंहाय दालांनि खोलाजों नै मालाय न'खौ जा मोजां बानायदों फटकफोर लानो मोजां जायगाया सोरबा फैयोबा फटकनि थाखायल' मोजां जानायनि थाखायथ' जै एसे बार बारनाय हाद्रि गुफुंजोबखायो अन्थाइया बा नैबाव जिरायनायनि फैसा नैबाव थाफेराखै खिन्थु साना हाबदानसै नै बांद्राय माबा गैला दा टाइमा 3:30 मोजां दाना नैबाव आराम जिरायदो नैबाव दोननानै लोंगासिनो लोंदो
थानानै एसे नोंथांमोननि माबा दिन्थिनि आङो मा होनो जायगाफोरखौहाय जाबाय थुरिनि न'खौ दाना नुनो थांला जाय माहाजोन बिथांमोननियावसो थुरिनि न'खौ नुसै गोदो गोरिबनियाव नुयोमोन दा माहाजोननियावसो थुरिनि न' नुसै दैनि सानजाजों मोनाबिलि सोरगिदिं जायगाखौ आं दिन्थिनि र' बैयाव ओरै गोजानथारावहाय दङ दालां गोजौ नैबे हायसिन बे थुरिनि न' ओमफ्राय बास गासिबो ओमफ्राय फट' लानो नागिरदों दे नै थुरिनि न' बाव गंसे आरो बै गंसे गंथाम दंगासिनो ओमफ्राय बै दैनि न' मोनसे दङ नै नोंथांमोना बाव थानानैबो जानो लोंनो हागोन फट' लादों नै मालाय दे बादैमोनाबो जोंजोंहाय आदैयाबो फैदो अल इयारखौ जों बिदाय होसिगोन दिनैनिफ्राय जोंनो अल इयारखौ नांला बाय अल इयार बाय वेलकाम निउ इयार 2022 बाय 2022 नांला 2022 बाय जोंनि थाखाय कलेज गाफैला